खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सा भलिबल गल्ड काप चेम्पियनशिप 2023 नि बानजाय आफादखौ दाफुंबाय। बे बुलुर बादायलायनायनि बानजाय आफादखौ मैया अन्थाइगोरा आलासि जिरायसालियाव आलांगा मेलनि गेजेरजों दाफुंनानै लानाय जायो। मख'नो गोनांदि बानजाय आफादनि मासिगिरि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', मावफुं लिंथुमगिरि महरै महरसिं दैमारि, गाहाय लिंथुमगिरि महरै बिथोन बर' बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो। बे बुलुर बादायलायनायखौ 2023 मायथाइनि जानुवारि 7, 8 आरो 9 खालाराव आगुनि बादिनो खुंफुंनो थि खालामनाय जायो। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि बिफा 65 बोसोर बैसोनि मंगलसिं नार्जारिया दिनै फुंबिलिनि 6 रिंगासो समाव बाटिपारायाव थानाय गावनि न'आवनो हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै नोरजिया जानायनि जाहोनाव बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। क'क्राझार जिल्लायाव गंसे ट्राकनि हुख्रेमनायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सेन्ट आन्थनि फरायसालिनि साखाथियाव थानाय राजा लामायाव UP21C 9796 नाम्बारनि गंसे ट्राकनि हुख्रेमनायाव बर' आइजोआ गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय हालोदाव RNB सिभिल देहा फाहामसालियाव बर' आइजोखौ लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। बे जाथायाव जिउ गोमानाय आइजोखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाज्लायगुरि गामिनि 31 बोसोर बैसोनि जियाश्री बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा सुकुर आलिया गोजान'नि आलासि जानांबाय। खुंथाय गोहोनि सरकाराव गावखौनो VCDCनि मासिगिरि महरै सिनायथिनो हानाय सुकुर आलिखौ गोबां PMAY न' होगोन आरो न' मोनगिरिफोरनिफ्राय गोबां रां लानायनि दायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा सुकुर आलिखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सुकुर आलिया 20 निफ्राय 22 रोजासिम गोबां सुबुंनिफ्राय रां बुथुमो। गोबाव समनिफ्रायनो बे रांखौ मोनफिननो थाखाय रायजो राजाफ्रा सुकुर आलिखौ फन खालामोब्लाबो फन हमा आरो लोगो हमनो नागिरब्लाबो लोगो मोनैनि जाहोनाव रायजो राजाफ्रा सुकुर आलिखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनो गोनां जायो। मख'नो गोनांदि सुकुर आलिया सासे BJPनि सायख'जानाय मासिगिरिमोन। BPFनि मोनसे खहा गसाइगावनि BPF दैदेनगिरि सिलिथर मोसाहारिया रुंसारि जाबाय। मक्ताइगाव VCDCनि बारग' आफादगिरि, BPF हान्जानि जमदुवार ब्लकनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो आथिखालाव BPF हान्जानि मिरु कमिटिनि सोद्रोमा महरै बिबान मावबाय थानाय BPFनि दैदेनगिरि सिलिथर मोसाहारिया हरखाब रुंसारि जादों। हरनि 2 रिंगासो समाव गसाइगाव 2 नं वार्डनि गावनि न'आवनो जिउ गोमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।